मन्जु नार्जारि, दिपा बसुमतारि, थिम्फु मुसाहारि, पद्मि बसुमतारि, रन्जिला बसुमतारि, सावथालि बसुमतारि, उदां बसुमतारि, सिलौ नार्जारि, रबिना बसुमतारि, मन्टु नार्जारि, सम बसुमतारि, सानखां बसुमतारि, खान्द नार्जारि, थाजिम बसुमतारि, रबिराम नार्जारि, खुंखा ब्रह्म, दैमालु नार्जारि, गणेश नार्जारि, रनसाई नार्जारि, सोरां बसुमतारि, जोंसार बिथांमोना दा जयनिं जाबाय उदांस्रि सान फालिनायजों लोगोसे आरो बेनि उनाव फैगोन जोंहा बिजेपिआ बे बेनि उनाव फैगोन जोंहा बानजाय दैमारि जों नुनो देबरगाव 1197 जन बिथांमोननि टिमा जाहैबाय सन्जिब बसुमतारि, BPF बांसिनानो खोरोमदाव बसुमतारि, महादेव ब्रह्म, रन्जित बसुमतारि, लाफैदों बेवहाय गोबां मानसियानो जोंनि गोदोनि वारकारफोर एबसु वारकारफोर BPF नि वारकारफोर आरो आन्दोलनकारि गोबां दं बेवहाय लोगो मोना आं गोजां मोनदों फुराना मानसिया जों ज' जाफैदों आरो बिनि खारना जाहैबाय दिनैहाय बिटि सरकार बोसोर बानायजोब्बाय बोसोर बैनि बारा थांबाय बेवहाय दिनै प्रमद बर'आ हिसाबै लाना खामानि मावनो हायाखै स्पेसियेलि बिजेपिनि जेसेबां कर्मिफोर जेसेबां वार्कारफोर MCLफोर EMफोरखौ बे गोसोआव बा बिसास लाना खामानि मावाखै आरो बेयो जोंखौ मानो बिदि बेसेन खिन्थु दिनै मावनाया नुदों माने दिनैहाय जेखौ मावनो होनदों मावनो हायाखै दिनैहाय बुङो मावगोन जागोन गासिबो खिन्थु मोनसेबो जायाखै प्रेक्टिकेलि जों मावनायखौ नुवाखै नाथाय प्रमद बर'नि सायाव जों मिथिगौ बे जोबोद गोरों मानसि सियान मानसि साननो हानाय दं खिन्थु प्रेक्टिकेल फिल्डआव मानो मावनो हायाखै जेबो बुजियाखै आरो मानोना दिनैहाय जे मेगनजों नुनाय जे खामानि मावनांगौ बेखौ मावनो हायाखै BTC जेसेबां थाखाफोर दुबिदों मादों बेखौ दिनैसिम बाहायनो हायाखै बेफोर खारननि थाखाय दिनै जोंनि बिजेपिनि गासिबो कार्यकर्ताफोर गासिबो मण्डलफोर गासिबो ब्लकफोर गासिबो जोंनि MCLफोर EMफ्रा CMखौ होनबाय सार दिनैहाय जों जुदि बिनि सिङाव थानाय खामानि थायोब्ला जों जौगाखानाय नङा जोंनि पार्टिया दुरबल जालांगोन जोङो उनाव पार्टियानो थानाय नङा बेखौ होनदों आरो मानो दिनै बिजेपिनि कार्यकर्ताखौसो माने मा होनो माने गुरुत्त' होआ इलेक्सनाव बाहायबाय इलेक्सन जोब्बानो होनबाय बिजेपिया भट होआखै जायगा जायगा थांबाय जों नेताफ्रानो बुङो इउपिपिएल नेताफ्रा बहा बिजेपि दं बिजेपिआनो गैया होनना बुङो बे जोंनि बिजेपिनि जे वार्कारफोर गोसोआव आघात खालामदों जायनि थाखाय गासै CMनो खिथाहैदों आरो दिनैहाय जेरोखोम स्किमफोर फैयो स्किमफोरखौ एखेबारे माने डिसक्रिमिनेट खालामनानै गावसोरनि मानसिफोरा होदों जोंनि BTCनि बा बिजेपिनि गासिबो वार्कारफोरा बे स्किमफोरखौ होनाय जायाखै ओंखायनो गोबां माने कमप्लेन होनानै दिनै CMआ सानबाय बा जोंनि जेनेबा हांखौ लाना दं दिनै BTCआव 29 जन MCL दं 17 जन MCL जेरै बार लाना दं अक्सिजेन लाना दं बहायबो जुदि जोंखौ फाट्टा होआब्ला जोंनि पार्टिया दुरबल जालांगोन ओंखायनो एइबार जे BTC इलेक्सनाव आलदायै जों गेलेगोन होननानै दाख्लै जोंहा स्टेट एगजिकिउटिभ डिसिसन लादों ओंखायनो बेखौ नुनानै दिनै गोबां रायजो राजाफोर मोनसे आसा खालामदों थांनाय 17 बोसोर हाग्रामा जामावनाय मावबाय बिनि बादै प्रमद बर'आ दा बोसोरब्रैयाव जे मावनांगौ बिदि मावनो हानायखौ नुवाखै ओंखायनो रायजो राजाफोरा अल्टारनेटिभ लुबैदों दा अल्टारनेटिभ लुबैनायखाय माने गोजौआव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो बिजेपि रायजोआवबो रायजो सरकाराबो बिजेपि बहायबो BTC माने इउपिपिएलजों बिजेपि दंब्लाबो दिनै बे रोखोम नङा ओंखायनो एसे अल्टारनेटिभ रायजो राजाफ्रा बहाय बिजेपिआल' मोनसे अल्टारनेटिभ जागोन बिसोर जौगाखांनाय मावनायखौ आसा खालामदों ओंखायनो दिनैहाय बुंदों जे बर'फोरनि समस्याफोरखौ नायनायाथ' BTCआ बिजेपिआनो BSC सरकार जादोंमोन कंग्रेस समाव बाहाय जेबो पावार गैया जायनि थाखाय जोंनि सानसुमा कंग्रेस बै समाव BSCनि चिफ जानाबो BSCखौ गारना खालामदों बेनि 2003 मायथाइयाव बिजेपि सरकारासो BTC सुक्ति खालामदों आरो बिनि आरो खेबसेबाव बे मोनसे इस्युनि सायावनो BTR सुक्तिखौ 2020 मायथाइयाव खालामदों दा होमब्ला बिजेपिआनोसो जोंनि समस्याखौ नायबाय थादों जोंनि समस्याखौ समाधान दिनै बुंनो थाङो बिसोर बिजेपिआ माने हारसाफोरनि दल बे हारसाफोरनि दल नङा हारसाफोर बर' गासैखौनो खामानि मावदों आरो जोंनि जौगाखांनाय खामानिखौ बिजेपिआनो मावदों
ओंखायनो आसा खालामदों रायजोफ्राबो बहाय जोंहा गोबां उन्नति जागोन जौगानाय जागोन बेखौ आसा खालामदों ओंखायनो दिनैहाय गुबुन गुबुन मण्डल कमिटियाव गोबां मानसिफ्रा जयनिं खालामगासिनो आरो गोबां जालांबाय थागोन आरो दिनै गुबुन गुबुन मण्डलाव जाबाय थागोन आरो बिदि जालांबाय थागोन ओंखायनो दिनैहाय बहाय जोंनि मानगोनां महाजन ब्रह्म दैदेननायाव बे ओनसोलावबो 1197 जन मानसिया जयेन खालामदों दतमा हिसाबै जोंहा दा केन्डिडेट गैथ'वा खिन्थु जों काउन्सिलाव 40तानि बारो 40आव गेलेगोन बहाय फ्रि इलेक्सनखौ एरेन्ज जानाय नङा इलेक्सननि उनाव बेखौ नायगोन गिबि गिबि आङो भारतबर्षनि साफ्रोमबो दिनै इन्डिपेन्डेन्ट दिनै जानानै गुरैयै खावलायहरग्रोबाय हामबायहरबाय दिनैहाय दतमा मण्डल हिसाबै रामफलबल फिल्डआव गोबां दिनै हिन्जाव हौवा सेंग्रा सिख्ला जयैनो जाफैदों मानो होनोब्ला बिथांमोना आन्दा हारायबाय बिपिएफखौबो ओरैहाय जानाय नुहुराखै इउपिएफखौ जानाय नुहुराखै बेखिनिखौ सिन्था धारा खालामनानै बिथांमोना दिनैहाय फिउचाराव जुदि जोङो बिजेपिजों जयनिं जायोबासो मुलाम्फा जागोन होननानै बिथांमोना दिनैहाय गावसोरनो गोसो जानानै दिनैहाय गोबां मानसिफ्रा दिनैहाय बिजेपिआव जयनिं जाफैदों आरो जोङो बिजेपि जानानै रायजो राजाफ्रा गोबां माखासे गाहाय लेभेलनि दैदेनगिरि बिथांमोना बुंनो सानो बिजेपि जाबालायनो माने बर'आ सिब जानाय नङा बर' हारिखौ जाख्रुबजोबगोन हारा हादि जाजोबगोन बेबादि बुंनानै गोबां रायजो राजाफोरखौ बिथांमोना गला खालामो नाथाय दिनै बिथांमोना बेखौ बुजिनो हाबाय हमदांनो मोनबाय दिनै बिदि नङा 60 काउन्सिलाव जेखि सरकारानो जाया मानो बर'आनो सिब जायो बेयाव गुबुन हारिया सिब जानो हानायनि मोन्थाय गैया बेखौ दा रायजो राजाफ्रा बुजिनो हाबाय सिगाङाव बेखौ मिसलिड खालामदोंमोन दा ओंखायनो दिनैहाय बयबो लैहोर फैबाय बिजेपि सरकारखौनो खेबसे सरकार दाहोनानै नायनायनि होननानै गोबां खालि दतमा मण्डलल' नङा गोबां मण्डलाव दा जयनिंनि हाबाफारिया सोलिबाय थागोन आरो सोलिगोन जोंसो लाथ'वाखै गोबां मानसिया जोंजों कन्टेक्टआव दङ मथा मथि दिनैहाय दतमा मण्डल हिसाबै बिजेपिया गोबां जाबाय आरो देरहानाया खाथामखासै सिटनि गेजेराव मोनबेसे सिट लाना गेलेगोन सार जोंनाथ' मिसना जोंनि असमनि चिफ मिनिस्टार सार बुंनाय बादिब्ला जोंना 40थायावबो जों गेलेगोन गेलेनायाव जोंहा टारगेटआ 25टा बावैसो सिगां जे बिटिआरआव माखासे हाथियार लानाय मोनसे जोनोम जानायखौ नुनो मोन्दों बे बिथिङाव मा फोरमायगोन सार बेथ' दुर्भाग्यजनक गासिबो उग्रपन्थिफ्रानो सारेन्डार जाखाजोब्बायमोन बे अस्ट्रादि बबेनिफ्राय ओंखारखो हयथ' साफा सानै सोरबा दुस्तामि फ्रा दोनखुमानानै हयथ' बरनदों जानो हागौ बेदि आजिखालि दिनावथ' नों अस्ट्र लानानै थानो हानायनि अबस्था गैला जेरैबाबो हमजाखायो दा बिथांमोना दुस्थ' खामानि मावनो हादों नालाय हमजाबाय बेनोसै आरोखि जिहेतु बिटिआर सुक्ति हिसाबै मोनसे सान्थि होननानै साफ्रोमबो बेबायदि बिथिंखौ फोरमायबाय थानायखौ नुनो मोनदों दा सान्थियाथ' सान्थियानो जाखाथारबाय जोङो थैलायनाय गैला गावजों गाव बुलायनाय गैला गावजों गाव बुथारलायनाय गैथ'ला अस्त्र हमग्राफ्राबो हमदोंब्लाबो रावखौबो बुथाराखै गावसोरबो मा सिन्था खालामनानै अस्त्र हमदोंमोन बेखौथ' आं बुंनो हानाय नंला खिन्थु बुथारलायनायाथ' जायाखैना बुथारलायनाय जायाखै खुलुमबाय दिनै नंगौ दतमा मण्डलाव इन्डिपेन्डेन्ट डेखौ लाफानानै जोङो जयनिं खायज'सुचि लाफानाय जादों बे खायज'सुचिया जाहैबाय जों फैगौ समाव जों बे दतमा मण्डलनि जानानै जोङो सासे बिजाथि प्रजेक्ट खालामबाय बे बिजाथिखौ जों देरहाहोनायनि थाखाय जोङो चिरां सरबं गयाख्रि समायखिरा लाबाय दतमा मण्डल हिसाबै माबायदि बिजाथिखौ हास्थायदों जोङो दा बिनि नामखौ जों बुंथ'ला खिन्थु जोङो प्रजेक्ट खालामखानानै लाबाय जोंनि ओनसोलनि बयजोंबो रायजो राजाजों एबा जनसाधारनजों आरो संगठनफोरजों जाय मानसिया अहरह जरित थायो आरो बेखौ संगठन गासिखौबो एरियानि गासिबजोंबो सोमोन्दो लाखिनानै सहाय सहिजुगिता खालामो बे मानसिखौ जोङो एबार केन्डिडेट हिसाबै दैथायहरनो थाखाय थिरांथा लानाय जाबाय जोंनि सिगां मैयासिम जोङो लिस्टखौ लादोंमोन 1200 खिन्थु दिनै फैदेरबावनायजों जों 1500 लिस्टखौ मोननाय जाबाय दा बिनि गेजेराव बांसिनै बिपिएफ दोलोनिनो आरो बाखिया गुबुन
गुबुन दोलोनि खिन्थु जोङो बावहाय बयनिबो नामखौ मख'नानै बुंनो हायाखिसै आरो दोलोनि नामखौ बुंनो हायाखिसै खिन्थु रायजो राजाफ्रा बयबो मोजां मोनदों आरो गावसोरनो गोसो जानानै दिनै नुजाफैदों। दतमा मण्डल हिसाबै माबायदि सार रायजो राजाफ्रा? दिनैथ' दतमा ओनसोल हिसाबै जोङो जेरावबो गिदिंबाय रायजो राजानिफ्राय जोङो बिथोन लादों आरो बिथांमोननि जेनाखि उपदेश आरो बिथांमोननि जेनाखि जोंनो बोसोन होदों बिथांमोना एबार बे जों जाय प्रजेक्ट खालामदों बेखौ देरहाहोथारनानै बे दतमा ओनसोलनि गोदोसोनानै थानाय दतमायाव नांगौ गोबां जिनिस दङ जेरै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे ओनसोलावनो जोनोम लादों बर'नि बे बिफा नाथाय नामखौल' लानानै बे ओनसोलाव जेबो डेभेलपमेन्ट गैया जेबो जौगाथाय गैया बे जिनिसखौ जोङो थिरांथा लाबाय बिथांनि नामखौ लानानै जोङो बे ओनसोलाव डेभेलपमेन्ट बा जौगाथायखौ एबार लाबोनो हागोन आरो जाय मानसिखौ जों बिजाथि हिसाबै सायख'दों बिथाङा समायखिरा लादों बे ओनसोलखौ जेरैखिजाया जौगाहोगोन होननानै। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।